Hello friends, good morning. So आं दिनै फाइबारनि इम्पर्टेन्सखौ खोन्थानो नागिरदों. फाइबार जोंनि हेल्थनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट. जों 25 to 30 ग्राम्स जों फाइबार जानाया मोजां. सानफ्रामबो जोङो फाइबारखौ फ्रुट्स एन्ड भेजिटेबल्सनिफ्राय मोननो थाङो, लेगिउम्सफोरनिफ्राय मोननो थाङो, होल ग्रेन्सनिफ्राय, लोगोसे नाट्स, सीड्स बेफोरनिफ्राय मोनो. ओमफ्राय जोङो नांगौखिनिखौ जानांगौ, थोजासे जानांगौ, जाहाथे जोंनि डाइजेस्टिव हेल्था मोजां थायो, जोंनि उदैया साफा जायो सानफ्रामबो. ओमफ्राय बेजों मा जायो, जोंनि कलेस्ट्रल लेभेलाबो खमायो, ओंखायनो जोंनि हार्टआ हेल्थि थायो, आरो लोगोसे टाइप 2 डायबेटिस फ्राव ब्लाड सुगारखौ कन्ट्रल खालामनायाव हेल्प खालामो. ओमफ्राय वेट मेनेजमेन्टआवबो हेल्प खालामो फाइबारा. थ' फाइबारखौ नोंथांमोना थोजासे जानाया मोजां. बेजों कनस्टिपेशनबो जानाय नङा, लोगोसे कलन केन्सारनिफ्रायबो बासायगोन. थ' बेफोरनो जाबाय फाइबारनि बेनिफिट्स. थ' कनस्टिपेशन जाबाय थाबानो पाइल्सखौ नुनो मोनो, बांसिन हेमारइड्सफोर जायो, फिसार्सफोर जायो. थ' बेफोर जाहाथे बेफोर प्रब्लेमनिफ्राय बासियो. थ' नंखायनो जों जेला हेल्थि थायो होमबानो जोङो गावनि हेल्थखौ खेल लानांगौ. जों नांगौखिनि मा जानांगौ मा जानाङा जों बेफोरखौ सायख'नानै जानो रोंनांगौ. थ' दिनैनि थाखाय बेनो, थेंक इउ.